Bos, honi. Hei, Jaru. Notolai. Hei, गासिबो. जारौनि खावनाया माथो खुदुम जाथावथाव नारें खमला बायदिनो औ नंगौ लाजिया नामा नोंसोरो दखान सेर सेर थाना सिख्लायदावनो बै जारौ जोंनिया बैथिं सानजों बेरायना फैनि लाजिया नों जारौनि सोबनाया माथो साथारालै लोगोफोर लादो बेखौ दानो बसजों जुलि होनांसिगौ Baze गोदाननि Please help बाजे गोदाननि ओइ सेंग्राफोर मा आखुथि दिन्थिनाय जादों बे होद सोर सेंग्रा जालायखो बेलाय जोंनि गेजेरावलाय बे सिख्लाया गोख्रै हगार बाब मारै जोंखौसो हगारनो थिनबावदों होदोलै बेखौ माथो नायबाय थाखो ओइ एम्फौफोरानोसो डिस्टार्ब माथो नायबाय थाखो होदो होबाव आरो होबाव ओइ माथो मोनदोंलै होलै हो बेखौ माथो मोनदों नोङो hey Wey, jalanay खारबाय नोंसोर मिथिगौ ना बे सेंग्राया सोर सेंग्रा बस बावगारबाय नामा दानिसो बुजाना हरना अ बस बावदोंसोमोन राखाव बै सेंग्रानि डिटेल्सखौ थाबैनो नांगौ आंनो बेनि खिथेरखौ थाबैनो लागोन आं जागोन बस जों थाबैनो राहा लागोन मा एसे हेन्डसाम सेंग्रामोन बिलाय आं बिखौनो गावनि खालामना लानोसै खोमा
फैनाया गोबावसै नामा? एसे गोबाव जाबाय। माइनाव, आंखौ लिंहरनायनि जाहोना मामोन? माबोरै बुं, आंहा सम गैया। मानिफ्राय जागायनो, माबोरै बुंना लानो, बेबा आंखौ मा सानगोन? है, जि जायो जाथोंसै, आं बुंनानै लानोसै। माखौथो एसेबां सानहाबखो माइनाव? जेबो सानाखै, माबा। माखौ लाजिखो? बुंदो माबार। आं नोंखौ मोजां मोनो दैमालु। मा? आं बे बाथ्राखौ बुंनो सानदोंमोन, नाथाय गावनो बुंखाबाय माथो। आंबो नोंखौ मोजां मोनो माइनाव। मा? नंमारगौ? नों आंखौ मोजां मोनमारो? नंगौ माइनाव, आं नोंखौ मोजां मोनो। नाथाय नों आंखौ थगायनो मोननाय नङा। आं नोंखौ माब्लाबाबो बावनो हानाय नङा दैमालु। नों आंखौ फोथाय, नोंनि समाय। बिब्दिब्ला दैमा सेराव। दैमालु, दैमालु। दैमालु गैया, सोरमोनबा? आदा, जों दैमालुनि लोगोमोन। फंबायमोन, जिरायफै। जागोन दे आदा। जा दैमालुखौलाय फंबायमोननो मानो नांगौमोन? आदा, दैमालुनि जों लोगो नङा, जों नोंखौसो सोरगोआव दैथायहरनो फैदों। मा? कुल डाउन आदा, कुल डाउन। नोंसा फंबाया जोंखौ दाखालि बेनिखायनो जों नोंखौ खिथेर लानो फैदों। राखाव, नों होनो ना आं होनो? नोंनो हो बेखौ। आंनो होनांगौ। नोंसोर आंखौ मा खालामदों? हगार! थैबायलै मानसिया। शाला, जाहाथे रावबो नुवा। जों दिनैसो दैमालुनि खिथेरखौ लानो हाबाय। थौ। Ayah, Seliman kan ya biau. Ada, cuma dulu mana? Ada matuan belas dong. Ada, segar. Ada, nak keser di mana nak ke? Udah malu, nungsa tak keser apa makan nang mai. Green pay, tapi ne. Ada, nोंखौ सोर बिदि खालामखो? आदा। दैमालु, जों दाख्लै लोगो मोननाय सेंग्राफोरा फैदोंमोन। बेयावनो माबा खालामना थांबाय खोमा। मा? बिसोरखौ आं सानसेबाबो खिथेर लाथारगोन। आदा। बस, नोंनि दावराया फैलायबाय हनै। नंमारगौ माथो। लाखानांसिगोन बेखौ दिनैनो। जागोन बस।
Rotok. Dakhal yang kau mancing ya, jini bukan. Hop. Hogar aku babi ber. Hogar aku babi ber. Hogar, babi ber nusra aku buhalang naikir dong. बै दिनाव नों आंखौ सुबादोंमोन ना? दिनै माबायदि मोनखो? Woi, papi salah. हाब माबायदि सिख्ला बेला खुदैयाबो गोदैलै Papiफोर आंखौ खेवनानै हो थाबैनो. Please, आंखौ माबोरै खेवनानै हो. Please, आंखौ हगारना होदो, please. मा प्लिज बुंब्लानो आंखौ हगारगोन बायदि मोनदों नामा? आंनि मादाय दंमोन. दंनाया दंमोन नाथाय आं बेफोरखौ जेबो साना. नाथाय नोंखौ बासायनाय सेंग्राखौ मोननायब्ला बानलु संख्रि लालायनो जागौमोन आं. गोख्रै बै सेंग्रानि नाम्बारा खोन्था. 8011 612629. औ नोंथां नोंनि बुरिया नै जोंनि खबजायावसो दंफैयो. नोंनो आं 10 मिनिट सम होबाय गोख्रै लांफै नङाब्ला मानसियानो हां थोनो थोनो जाबोलाबाय माथो. र' बारा हाखु दाखु दाजा. आं जेबो हाखा दावरा जायाखै. नों गोसोखांनो हागोन ना बै सानखालि? नों नोंसा आदानि बाथ्रा बुंदों नामा? बै सानखालि नोंसा आदाखौ नङा नोंखौसो बुथारनायनि प्लेनिं लादोंमोन. बै सानखालि नों गैयामोन. बेनिखायनो नोंनि जायगायाव नोंसा आदाखौसो सोरगोआव दैथायहरनाय जादोंमोन. दिनैबो जों नोंखौ नोंसा नोंदाजों सोरगोआव दैथायहरनो सानदों. Hei, mama kenapa takut? Udah. Ya, ayah. Hei, celah.
आंनि थाखायनो जोबोद खस्थ' जानांबाय नोङो। जेबो नङा दे, आं बिसोरखौ आदानि खिथेर लानो दंखायोमोन। थाव बिदिब्ला दैमालु थांनोसै। थौ